Oi, Oscar Narzary ơi. Oi, Oscar Narzary. So dayo जोंनि खाथियावनो आरोना मान्दालि नङा देन्दागारनि खाथियाव मान्दालि ना मा होननाय दं बे जायगायाव जोङो दा पार्टि जानो फैदों माने साडेनलि जादों बे पार्टिया बे जायगायाव जोङो लामाखौ बारा सिनायाखै माने सोङै फैगासिनो दं सानसेबो फैफेराखै आंथ' सिनायखाया बे जायगा बे एरियाखौ आरोना खिन्थु नामफोरखौ एसे एनै मिन्थियो बिनिफ्राय अबेबा जराव पार्टि जानाय जायगा दङ दा बेयाव थांगोन खिन्थु रावबो सिनाया लामाया देन्जारलै आयौ आरोबा माबायदि मोनगोन दा देन्जार गोजौ जाफिनजादो मान्दालि बे गामिखौ मान्दालि होननानै बुङो नामाथाय आं बारा मिन्थिया खिन्थु नाथाय गामिनि लामाया जोबोर गाज्रि फार्स्ट टाइमाव माने हाजो सेर फैनाय समाव पाका मोनोमोन नाथाय बे गामिजों हाबबोनाय लोगो लोगोनो हाब्रु गोजारना जा गाज्रि लामाया बेजाय बे जायगायाव फैगोन होननानै आं फैयाखैमोन बेनिफ्राय लोगोफ्रा लिंनानै लाबोथाबबाय आरोना दा इमारजेन्सि जादों माने आंथ' खबरखौनो गैयामोन बे जायगायाव फैगोन ना मागोन दा जोबोर गोजान बे जायगाया खमसे खम 1 घन्टासो जाबाय नामा फार्स्ट फैनायावथ' लामाया एसे मोजांमोन खिन्थु बे जाय हाजो साइडआव हाबहैजेननायखै माने लामाया एसे गाज्रि न'निफ्राय आङो टाउनावसो फैदोंमोन बेलेन्स गैलाना आंना मबाइला बेनिखायनो आं बेलेन्सनि थाखाय टाउनावसो फैदोंमोन दखानाव बेनिफ्राय डाइरेक्ट बेजाय सिदा लिंनानै लाबोफाबाय बेनिफ्राय इसेबां प्लेनबो गैखायामोन आरो दा थांनानै आं जायगाखौबो सिनाया नुफेराखैबो आरो गावसोर फैग्राफ्राबो जायगाखौ मिन्थिया दायो जोङो हाजो सायावसो गाखोलांगासिनो दं बेनिफ्राय फैनाय समाव जा अखा सिजाबाय आङो दहाय बेनिफ्राय आरो दा नै दा जा गोलोमसिगोन एबार हाजोआव गाखोबाय नालाय आथिङाबो गाज्रि आंना बारा बेयाव बेरायबाय थानोबो हानाय नङा बायदिसो मोनदों ओरैनो प्लेनावनो लेंग्रा थाबायनांगौ आरो बेयाव नै बै जोमैजों आरो हाजोजों नांजाबनानै दं दसे थानानै अखा हाबावसिगोन माने दहाय एसे आगोलावबो हाखांबायानो आरो हाबावसिगोन आरो खेबसे अखाया दा बे जों फैबाय थानाय जायगायाव फुख्रि मोनसे दं होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे मोनसे वाटारफलबो दं होननानै बुंदों बे जायगायाव स' बेखौ आं नायनो थांसै आगोलनिफ्रायनो खोनागासिनो दं खिन्थु आरो दिनैनि बे जायगायाव फैनाय प्लेनआ माने साडेनलि माने बेयाव फैगोन होननानै प्लेनानो गैयामोन आरो आंथ' मिन्थियानोमोन खालि लोगोफ्रा दा पार्टि जानो थांनोसैथ' होननानै माने लिंफैबाय बेरायनाय जायगा बेरायनाय हिसाबैनो आरो दाखालि एसे माखासे माने फैसा जमा जाना दंमोन जोंनि ग्रुपनि थ' बेनिनो माने पार्टिखौथ' बेयावनो जाहैदोंसै होननानै फैबाय आरो बे जायगायाव दा थ' दायो जोङो जि जायगायाव फैनो नागिरदोंमोन बे जायगायाव सहैबाय थ' मान्दालिनि बे वाटारफल आं दिनैसिम फैफेराखैमोन आरो आं नुवाखैमोनबो दै माने सोरनिबा मबाइलाव एसे एनै नुयोमोन खिन्थु रियेलाव नुवाखैमोन दा बेयाव फैबाय जा लामा आन्दाय फैदों बे जायगायाव फैनो थाखाय एसे जायगायाथ' गोजौआनो मबाइलाव गाहाय नुयो आरोना बेनिफ्राय गाहायाव एसेबां गोथौ नङा दै गोलैनाय जायगायाव गाहायसो खिन्थु बे बुंनाया दहाय फुख्रि दं होननानै बुंदोंमोन खिन्थु दा जों फुख्रि नुवाखै दस्रा साइडआव दं नामाथाय
बे जायगायाव आङो दुगैथ'ला जा गोजाङो गासैबो दुगैजोब्बाय आरो जोंनि लोगोफ्रा ओमफ्राय एसे इन्जयबो खालामबाय दा न'आव दसे थांबावदोंसै ओइ मेडिसिन आसन मेडिसिन बेनि नामा मेडिसिन इनाव सिले सुलेन सुलेन नै बे जाना दं जोंनि गेमनि माने आरो बे दाखालि बय फ्रि फायार लाइभ स्ट्रिम खालामदोंमोन ना बेनि चेनेलाव आरो नेक्स्ट ब्लग साबस्क्राइब कर दिबा साबस्क्राइब बेनि चेनेल लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होगोन नै बे ब्लग बानायगासिनो दं ना बेना नेक्स्ट लेभेल ब्लग माने आसामिसाव जों बानाय जोंनि गामिनिनो पोवालि ओइ फाले सासन एकबार हाय कबि बे नेक्स्ट लेभेल ब्लग बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनांगोन माने बिजिटार बे बिराद बिदि बानायनायाव बेनिफ्राय बे दं समबारु बे उपम बे राजा बे नवाराम होनना बुङो साफा जोंनि गामिनि आरो बे आरो बे सप्ताहनिफ्राय जोंनि लोगोनो बावगारबाय आं आसमान बेनि नामा दहाय जोङो गाहायाव दुगैगासिनो दंमोन ना लोगोफ्रा बेनिफ्राय बेयो टप दै बे जायगाया टप नै बे साइडआव डाउन जाना दं ओमफ्राय बे साइडनिफ्राय दै फैयो बे जाय नै बेनिफ्राय डाउन गोलैलांनाया ओमफ्राय जों गाहायाव दहाय दंमोन जोङो बे जायगानिखौ आं गासैबो देखायजोबनि बेनिफ्राय मेन खोथाया मा बे जायगानिफ्राय वाटार साप्लाइ लाङो नै बेयावनो थेथेनाय बेनिफ्राय बै जाय पाइप दं बे जाय वाटार साप्लाइ लाङो गाहायथिंजाय नैबे जायगाखौ मबाइलाव नायबाथाय एसे गोजौनिफ्राय गिनाय बायदि नांगोन जों वाटारफलनि टपआव दंफैयो दा बेनिफ्राय गासैबो दै बेजाय गाहायाव थांजोबनाय ना नै बेजाय साइडआव गोजौ दं दै बेनिफ्राय बे एसे आगोलावबो आरो वाटारफल एसे दं होननानै बुंदों बेनिफ्राय बेजाय फैनानै गाहायाव थांजोबगोन दैया खिन्थु रियेलाव एसेबां गिनाय नाङा बेनिफ्राय गासैबो गोजौआवनो दंजोबो जोङो बेनिफ्राय सानै गाहायाव थानानै फैदों बेनिफ्राय आरो साथाम फैबावदों जाय कार्बि फैदों कार्बि सेंग्राफोर साथाम बे जायगायाव ओइ असर नाजाबि ओइ ओइ असर नाजाबि